गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ दिनैनिफ्राय साननैनि थाखाय केराला फारसे दावबायगोन। नाथाय बेनि गेजेरावनो गाहाय मन्त्री मोदीखौ गोबां सोंथिजों गाग्लोबदों। थारैनो नंगौ, फारसेथिं मोजांब्ला फारसेथिं गाज्रि, बेबायदिनो मोनसे बाथ्रा रिफिखांदों गाहाय मन्त्री मोदीनि केराला दावबायनायाव। नरेन्द्र मोदी फैनाय हाबाफारिनि हेंथायै मोनसे समावनो होस्रिखावनाय हाबाफारि। नरेन्द्र मोदीनिसिम 100निबो बारा गोख्रों सोंथि, नाथाय मोनसेबो फिननाय गैया। दिनैनिफ्राय गाबोनसिम साननैनि थाखाय गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ केराला रायजोआव दावबायगोन। नंगौ, गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि दावबायनायखौ केरालायाव गोबां बरायदों। बेबायदिनो बायदि बायदि स्ल'गान आरो लामा लामा बायदि बेनार होनानै मोदी बिथांखौ बरायदों। नाथाय बेनि गेजेरावनो फारसेथिं गोबां गोख्रों सोंथिजों गाग्लोबदों केरालानि गोख्रों राजखान्थि दोलो CPI-आ। मिथिनाय बादिब्ला गाहाय मन्त्री मोदीआ दिनै BJP राजखान्थि दोलोनि खुंफुंनाय बानजायनायाव युबाम 2023 कनक्लेभआव बाहागो लागोन आरो र'ड श' खालामगोन। लोगोसेनो अखानायै मोदी बिथाङा रायजोनि राजथावनि तिरुवनन्तपुरमाव वन्दे भारत एक्सप्रेस रेलगारिखौ बेखेवनानै होगोन। नाथाय बेनि गेजेरावनो केराला रायजोनि गोख्रों मोनसे राजखान्थि दोलो कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया CPI दोलोआ गोबां जेंनानि सायाव गोबां सोंथि खालामदों नरेन्द्र मोदी बिथांनिसिम। पलामानि जेंना आरो गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै 100निबो बारा सोंथि खालामदों। केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10निफ्राय 20,000 रां, 10निफ्राय 30,000 रां आरो 8निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।